हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो Adina ब्लग चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय फेन होदोंना जेबो खोनाया बारा माथोखौनो ओमफ्राय आङो जेबो कन्टेन्टथ' लानानै फैयाखै माने मोनसेल' भिडिअ होनो सानदों आङो सनिया कुइननि फिसाजोनि दा बिथांनि फिसाजोनि भिडिअसफोरा गोबां भाइराल जागासिनो दङ दा बिनि गेजेरावनो आं मोनसे भिडिअ होगोन आरोना मोनसेल' होगोन आङो गुसुंनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बुंदों आरोना बर' जानानैलाय बर'खौलाय रोंखागोन फिसाजोआ बा बिदि होनदों आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा बुंदों आरो निग्र'नि फिसाखौलाय मानो बर' फोरोंनांगौ नै बेफोरबायदि ओमफ्राय जिखि बुंदोला आरोना आं जेबो बुंनो थाङा बेफोरखौ नोंथांमोननो जास्ट मोनसेल' भिडिअ देखायगोन आरो आं नायलांदो नोंथांमोना Good morning, baby Fiona. Good morning. Good morning, the mama ko. Good morning, Mama. Hello, Anda. Ma kalam daw. Sekolah tang situ tuh. Mana? Tanga. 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 Mana bay? Sekolah tang ne? Mana ngato? Hama. Orang tanga badu. Ang nodi sadwng. Hah? Nodi sadwng. Hama thogay ne. Ang nodi sadwng. Saya khơi. Sadwng. Obahay sadwng, obahay. Obahay sadwng, obahay. Deh, sorry. Obahay sadwng, obahay. Bel. Tanga. Obahay sadwng, obahay. Obahay sadwng kita dah.